त्रिपुरा हास्तिनि कक बरक ककनो फुवारनानि बागै गोबां बरक कक सापानो फियाबा आबनो चासामौरनानि बागै साक्थारमं एबा सिगांनि फेमिनि नुकजागिया फानो 2021 बिसो त्रिपुरा मथानि टीटीए दिसो हापां फेमिनि यागुलो साक्थारमानि उलो पाइथाक जरा तिनि क्लास 1 निसिमी रोमान स्क्रिप्ट बाय कक बरक बिजाब तिख्लाय रजाखा टीटीए दिसि रोंबेदेक बिसिंथै कक बरक कक हास्तिनि कक ओंमानि बागै जत बसकनि बरनो ताबुक टीटीए दिसि बाय नायकलजाक रोंनक रग क्लास 1 बिजाब बेबानो ताबुक याप्रि सिकां मुंगुइ रोंरेम सानि बिजाब फरायनायनि सेब मानसिनाय हिनै तिनि कायसा रोंबेदेकनि कतर कुचुक बेरेमो कक चाबलायमानि बिसिंथै साख्लाय रजाखा कायसा पान्दानि बिसिंथै टीटीए दिसनि रोंबेदेकनि सामुंसारि फां आदं रवीन्द्र देबबर्मा अ ककनो साख्लायमानि बिसिंथै सावै खोनारखा चाकमा हिन्दी बा ताइकुबुन कक रक हिन्दी बरनिबो बिजाब दङ फियाबा जे बरक कक बरक अ हास्तिनि कक उमानि बागै कक बरक साबजेक्ट नानै रक एबा कक बरक फरायनाय रक कक बरक बायनो मा परिग्रा सिनाय अबनो सिनि सिकांमुं अब सिनि साक्थारमुं अबनो गोबां माबुलुकुरावनि नायमुं हनै सावै खोनारखा ककनो थुमनायरावनो খুব হিস্ট্রিক্যাল দেহারি মানো সিনি ত্রিপুরা সারি বাগৈ তিনি সিমিয়া কিন্তু আগিব অম হাইকে ওয়াইরে ওয়াই সাইট লাইকা যে রোমান স্ক্রিপ্ট বাই চিনি কক বরফ जों प्राइमारि लेभेलाव फरायनानै बागै जों 1994 आव अमाहाय नुखा 2001 आव अमाहाय कैसा खालायजाखा ताबुक जों जत दिगि वान सुग्लायो सिनि त्रिपुरा मथा एडिजि हाबांनो फाइमानि यागुलो जों कैसा वान सुगै जों पुलानि बिसिनि होतो जों सेंमालिया फानाव जतनि दिगिनि जिनर प्रेसार नियाखबा डेपुटेशन नियाखबा गोबां एनजिओस रक नियाखबा गोबां पाब्लिक स्कुल त्रिपुराव विशेषके एडिसि एलाकाव सबसे गोबां पाब्लिक स्कुल दङ फादारनि दङ सिस्टारनि दङ तारपरे पास्टरनि दङ इन्डिभिजुअल दङ गोबां दङ बर बहायनो गोबां बिसि लगैनो जोंनो डिमान्ड खाय दङनि जोंनो एडिसि एलाकाव जों जत बांलाबो जों फोरोङो हिन्दीबो जों फोरोङो साबजेक्ट नाहारो इंलिश तो दङ न गा जागा जोंनो कक बरक बाय रोमान स्क्रिप्ट बाय रिखांखै फरायनायनि काहाम दाक्ति दाक्ति न स्रायरबो सोङैमान हनै वान सुगै दिनै जों एडिसि हापां दाख्लाय 2024 नि बिसिनि सिमिनाव जों कक बरक बाय रोमान स्क्रिप्ट बाय कक बरक न रेमसा ओके नग्न खोनारो रुंरेम अर्थात क्लास 1 नि जों दिनै आरो याप्रि सुकांनि बय कथाल दिनै तिख्लाय रिखा अ बय अनेके अनेक रकम साइमानो जों যারা বাংলা দं বাংলা যারা মিডিয়াম যারা বাংলা ভাষাভাষী বড় বম মাতলাंनाय তাই যারা চাকমা বা বড়নি চাকমা তো আলাদা দङ न সাবজেক্ট दङ मगनि সাবজেক্ট दङ বা যারা মাইনরিটি চিনি ইন্ডিজিনাস যারা দङ বনিবো মাইনরিটি রবি বই दङ মানে ইয়াগুলো ফানো কক বরক ম যেহেতু স্টেট ল্যাঙ্গুয়েজ এবং কক বরক ম স্টেট ল্যাঙ্গুয়েজ ম কোনো সেকেন্ড ল্যাঙ্গুয়েজ স্টেট ল্যাঙ্গুয়েজ अमो सोलोंखाय सोंनांगौ नांगौ आबोनि बागैनाय अ जागाव जे नरमुखना गोबां जों जेबाबे इंलिश बा बांलाव क्लास 1 आव जेबाबे फोरोंजागौ ठीक कक बरकबो अमो आइकेनो जों गाहामखाय अर जों फोरोंजाखा এবং खालिनि सिमिंखाय একটা साबजेक्ट नंला टे साबजेक्ट नाय जों अ दिनै नाय सालो अमो आइके बय जे तिख्लाय मानमानि अब चिनी विशेषकै चिनी और जरा सेवखाय दंनाय रक विशेष ककबर डिपार्टमेंट जिनर कैसा कमिटि दङ अ कमिटिआव जरा दंनाय रक पुइलान सिमी पुइलाव तो चिनी विकास राय देबर्मा सनर दङ तब डॉक्टर सुदेन्दु डॉक्टर समीर डॉक्टर और चिनी जे दंनाय ताई पियु चिनी ब्रिजेश देबर्मा सनि साइट मुंबाइ न अमो खालायजाखा ओंखाय जों दिनै जत आइएस दं अनुरोध खायनाय जत आइएस दं अमो जे स्टुडेन्ट दंमोन क्लास 1 नि अमो बर कालेक्ट मा खायनाय ताई
सालि सालथाम बिसिगानो बरक अल त्रिपुरा प्राइवेट स्कुल फुराम निगै जों बरकनोबो बय जों बरकनोबो साप्लाइ खालामनाय जेहेतु बरक जोंनाव सानै दङ दाबो गोबां मा रिकुइजेसन सफैया जों नागाखाय गोबांखाय साबगै जों যত प्राइवेट स्कुलाव जों फरायनाय শুধু ক্লাস 1 नि सिमी दा बय गमो दाबो दिगो ताकलाय सिमी क्लास 1 खालि निंगे तो क्लास 2 नाय सब्जेक्ट गोबारि थांनाय मैथ्स नाय सब्जेक्ट नि अरत कक्रम नाय गोबां मा जोंथ' अबत बिसि आसो कुथु गया जों चिनि गोबां ताबो कक्रक सिक्रिम लक ताबो जे चलि दंमोनि बेंगली फांथं इंग्लिश फांथं आपनो जस्ट कक्रक ट्रांसलेट खायकेनो मोटामुटी अनेकटा खालामोन आरो एमनिथ' चिनि स्वीकृत गोबां कग्लब कगथाय कग्रबाइरक जारा खायनो फोरखौ सुइ दङ गाबोन बागै दिनै नं बिसिंतै जों दिनै अरब चिनि अरब दङ चिनि पिउ ताइ एडिशनल सिउ साहेब दङ ताइ जत आइएस नि चिनि एडिसिनि बिसिङाव जे आइएस दंमोन इन्सपेक्टर अफ स्कुल ताइ चिनि प्रिन्सिपाल चिनि गनि कुम्पुनि बरब दङ ताइ अरब जारा अफिसार दङ बरब मानजाखा गाम बागै जतन तैसे हामबाय होय अबयजन जत स्कुल सिरिसार कामखाय परिमाण तै जों आबनो होयनाय